हाग्रामा महिलारिनि जे बाथ्राखौ फिननाय होयै बिथांखौसो फेमास खालामबाय दं। खुलुमबाय स्टुडिअ दं आं राकेश रामसियार। बे समाव आसामनि मन्त्रि उरखावग्रा ब्रह्म बिथां हाग्रामा महिलारि बिथांखौ गोख्रों बाथ्राजों फिननाय होदों। बे समाव खौरांगिरिया सोंदोंमोन जे बे हाग्रामा महिलारिया बिथाङा बा हाग्रामा महिलारि बिथाङा बे समाव हेलिकप्टार लाबोदों आरो हेलिकप्टार लाबोनानै बिथाङा थाव सोनो थाखाय फैसा गैया बा रां गैया बेफोरबायदि बाथ्रा जों सोंलु खालामदोंमोन आसामनि मन्त्रि उरखावग्रा ब्रह्म बिथांनाव। आरो उरखावग्रा ब्रह्म बिथाङा बिथांनि जे बाथ्रानि सायाव फिननाय होदों एबा बुंथिदों जे हाग्रामा महिलारि बिथांनि जे बाथ्रा बे बाथ्राखौ आंनाव सोंनाङा, मानोना बे समाव बिथांनि सोंनायनि फिनखौ होयैनो बे समाव हाग्रामा महिलारि बिथांखौसो जोङो फेमास खालामबाय थानाय जादों होननानै बुंथिदों बिथां उरखावग्रा ब्रह्म बिथाङा। हाग्रामार खोथाটো सुधिবলৈ हुदाটো बाद दियक, मैं हाग्रामार खोथा उत्तर निदिওঁ, कारण तार उत्तर দি পেলাই তেওঁক উঠাই দি আছে। हाग्रामार खोथाটো सुधिবলৈ हुदाটো बाद दियक, मैं हाग्रामार खोथा उत्तर निदिওঁ, कारण तार उत्तर দি পেলাই তেওঁক উঠাই দি আছে। आरो बिथाङा बुंथिदों जे गोख्रों आरो गोनां बाथ्रा बुंथिदों बिथां उरखावग्रा ब्रह्म बिथाङा बुंथिदों जे बे समाव हाग्रामा महिलारि बिथाङा माबोरैहाय बहानिफ्राय आरो सोरनिफ्राय हेलिकप्टार लाबोनो थाखाय बिथाङा हादों एबा बे समाव बिटिसि आव बिसायख'थिनि थाखाय बिथाङा लाबोदों आरो सोर मदद होदों, सोर लिडारा, सोर दैदेनगिरिया, सोर सासे दोहोनि सुबुङा बे समाव बिथांखौ मदद होदों। सम फैयोब्ला गासैखौबो बदला जोबनानै एबा फोरमायजोबनानै होगोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां उरखावग्रा ब्रह्म बिथाङा। हेलिकप्टार कोने दिसे आमिও জানো, সময়ত উলিয়াই দিম। হেলিকপ্টাৰৰ পইচা হাগ্ৰামা মহিলাৰি নিজৰ পকেটৰ পৰা নিদিয়ে আৰু কোন ধনী মানুহ কোন মানে নেতাই মানে তাৰ পইচা দিব আমি নিৰ্বাচনৰ সময়ত উলাই দিম। बिथाङा आसामनि मन्त्रि उरखावग्रा ब्रह्म बिथाङा बे समाव हेलिकप्टार लाबोनायनि सायाव खुगा बेखेवदों। बिथाङा बुंथिदों जे बे समाव हाग्रामा महिलारि बिथाङा जे बे समाव बिटिसि आव बिथाङा बे समाव हेलिकप्टार लाबोदों आरो बे हेलिकप्टार लाबोनायखौ सोर दैदेनगिरिया आरो सोर नेताया बे समाव बिथांखौ मदद होदों, सोर दोहोनि सुबुङा बिसोरखौ मदद होदों बेनि सायाव खुगा बेखेवदों बिथां उरखावग्रा ब्रह्म बिथाङा। उरखावग्रा ब्रह्म बिथाङा बुंथिदों जे मोनसे समाव हाग्रामा महिलारिनि दैदेननाय सरकाराव बे सरकारनि समाव जे दोहोनि जानाय बा बिथांमोनानो बे समाव मदद होदों होननानै बुंथिदों बिथां उरखावग्रा ब्रह्म बिथाङा। उरखावग्रा ब्रह्म बिथाङा बुंथिदों जे बे समाव हाग्रामा महिलारि बिथांनि जे हेलिकप्टार बे हेलिकप्टार लाबोनायनि आन्दोआव सोर दङ बे आन्दोनि सुबुंखौ एबा फोरमायथिदों जे मोनसे समाव बिथांनि जे दैदेननाय जे सरकार बे सरकाराव गोसो बायदि बिल मोननाय, फैसा मोननाय, लुटिनो हानाय सुबुंफोर बे सुबुंफोरानो बिथांखौ मदद होगासिनो दं आरो सम फैयोब्ला बे समाव रोखा फोरमायनानै होगोन होननानै बुंथिदों बिथां उरखावग्रा ब्रह्म बिथाङा। आरो उरखावग्रा ब्रह्म बिथाङा बुंथिदों जे बे समाव बिजेपि राजखान्थि हान्जानि गाहाय बिथां हिमन्त बिश्व शर्माया बिथांजों बे समाव एलायन्स एबा बिथांजों दंफायो नामा बा बिथाङा मदद होयो नामा होननानै सोंलु खालामदों आरो बेनि फिननायाव बुंथिदों बिथां उरखावग्रा ब्रह्म बिथाङा बे समाव बिथांखौ मदद होआखै बा बिथां हिमन्त बिश्व शर्माया बे समाव बिथांखौ मदद होआखै, नाथाय बे समाव बिथांजों गोबां मोनसे समाव जे गोसो बायदि बिल दिहुननाय, गोसो बायदि खामानि मोननाय, गोसो बायदि बिथांजों जे फैसा दिहुननो हानाय सुबुंफोरानो बे समाव हाग्रामा महिलारि बिथांखौ मदद होदों होननानै अजद खालामदों बिथां उरखावग्रा ब्रह्म बिथाङा। हाग्रामार खोथाটো सुधिবলৈ हुदाটো বাদ দিয়ক, মই হাগ্ৰামাৰ खोथा उत्तर নিদিওঁ, কাৰণ তাৰ उत्तर দি পেলাই তেওঁক উঠাই দি আছে। হেলিকপ্টাৰ কোনে দিছে আমিও জানো, সময়ত উলিয়াই দিম। হেলিকপ্টাৰৰ পইচা হাগ্ৰামা মহিলাৰি নিজৰ পকেটৰ পৰা নিদিয়ে আৰু কোন ধনী মানুহ কোন মানে নেতাই মানে তাৰ পইচা দিব আমি নিৰ্বাচনৰ সময়ত উলাই দিম। মুখ্যমন্ত্ৰী সহায় কৰি আছে নেকি? নাই এইটো কোৱা নাই মই। মুখ্যমন্ত্ৰীয়ে কাকো সহায় কৰা নাই আৰু মুখ্যমন্ত্ৰী যদি ৰাজনৈতিকভাৱে আজি যেনিবা চাওক যে আজি এটা চৰকাৰী কাম কাজ উদ্বোধন কৰিবলৈ আহে, তাতে প্ৰমোদ বড়োকো লগত লৈছে, হাগ্ৰামাকটো লগত লোৱা নাই কোনোদিন, কিন্তু ব্যক্তিগত পৰ্যায়ত কোনোবা ধনী মানুহে তাক সহায় কৰি আছে। কাৰণ মানে হাগ্ৰামাৰ দিনত লুট কৰিবলৈ সুযোগ পাইছিল তেওঁলোকে। হাগ্ৰামাৰ কথাটো সুধিবলৈ हुदाটো বাদ দিয়ক, মই হাগ্ৰামাৰ কথা উত্তৰ নিদিওঁ, কাৰণ তাৰ উত্তৰ দি পেলাই তেওঁক উঠাই দি আছে। হেলিকপ্টাৰ কোনে দিছে আমিও জানো, সময়ত উলিয়াই দিম।
হেলিকপ্টাৰৰ পইচা হাগ্ৰামা মহিলাৰী নিজৰ পকেটৰ পৰা নিদিয়ে আৰু কোন ধনী মানুহ কোন মানে নেতাই মানে তাৰ পইচা দিব আমি নিৰ্বাচনৰ সময়ত ওলাই দিম মুখ্যমন্ত্ৰী সহায় কৰি আছে নেকি নাই নাই এইটো কোৱা নাই মই মুখ্যমন্ত্ৰীয়ে কাকো সহায় কৰা নাই আৰু মুখ্যমন্ত্ৰী যদি ৰাজনৈতিকভাৱে আজি যেনিবা চাওক যে আজি এটা চৰকাৰী কাম কাজ উদ্বোধন কৰিবলৈ আহে তাতে প্ৰমোদ বড়োকো লগত লৈছে হাগ্ৰামাকটো লগত লোৱা নাই কোনোদিন কিন্তু ব্যক্তিগত পৰ্যায়ত কোনোবা ধনী মানুহে তাক সহায় কৰি আছে কাৰণ মানে হাগ্ৰামাৰ দিনত লুট কৰিবলৈ সুযোগ পাইছিল তেওঁলোকে হেলিকপ্টাৰ উঠাবনে আপোনালোকে